ना उफ्रा बिसायख'थियाथ' सोलिगासिनो दं आरो आं अलरेडि भट होबाय नै आरो आं सानदों मोजाङैनो सान्तिपुर्ण भाबै जालांगोन आरो आं सानो गासै रायजोआनो गाव गावनि जिथु मोनथाय भटनि आरो बिजाथि सायख'नायनि बेखौ बयबो मावफैगोन भट होनानै आरो जों बयबो भट होनांगौ खारन बे जों बयनिबो अधिकार गाव गावनि माने जिथु मोजां मोननाय केन्डिडेट बे केन्डिडेटनो भट होनानै जोङो बेखौ जोंनि थान्दै हिसाबै दैथायहरनांगौ आरो जायनि दारैसो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बायदिसिना माने जौगाखांनायनि हाबाफारिखौ जोंनि ओनसोलाव खामानि मावनो माने खाबुखौ मोनो बा बिनि दारैसो मावनाय जायो ओंखायनो बे भटआ जोबोद गोनांथार ओंखायनो आं सानो जे दिनै तामुलपुराव बयबो गोसो होसारनानै भट होनो फैगोन ना दिनैनि दिनाव आंनि खावलायनाया बेनो एक नम्बराथ' जाहैबाय बयबो फैनानै लोब लोब भट होफैनांगौ बेयो जोंनि मोनथाय माने गणतान्त्रिक बियो मोनथाय आरो बेनिफ्राय जोङो जों तामुलपुरनि जौगाखांनायनि थाखाय बयबो गोरोबलायनानै खामानि मावलांनांगौ ना बेथ' बिसायख'थि नालाय बयबो माने जायफ्रा नमिनेसन होयो केन्डिडेट जायो बयहाबो मोनसे देरहानायनि हाबिलास थायो आरो देरहानांगौनि थाखाय माने गावखौ मालायनिख्रुइ साबसिन दिन्थिनो थाखाय गुबुननि सायाव बायदिसिना माखासे मा होनो बिदिखौ अभियोग माने होनानैब्लाबो बायदिसिना बिबुंथि लाखिनानै रायजोफोरखौ गावनि फारसे बोनो नाजायो बे नेचारेल बे सोलियो नाथाय रायजोफ्राबो गावबा गाव हमदांनो हानाय गोहो दं आरो बे मथे रायजोफ्रा जेखौ मावोब्ला मोजां बेनोनो भटखौ होगोन गतिके खायफाया बेक्ति हिसाबै मोजां मोननानै माखासे केन्डिडेटनो माने बयबो बिदिनो भट होगोन जाय जेखौ मोजां मोनो नाथाय राजखान्थि हान्जा बा केन्डिडेटआ जेब्लायबो गावनि थाखाय आरो गाव भट मोननांगौनि थाखाय बायदिसिना बेफोरबायदि सोरनिबा सायाव दाय होनानै माबा मोनसे लाबोनानै बाथ्रा बुंनाया बे इलेक्सनाव सोलिनाय बाथ्रा सोलिखायो बियो सोलिबाय थायो ना आं केस होआखै आंनि अफिसनिफ्राय बिथाङा जिथु मन्तब्य लाखिदोंमोन मोनसे माने निउस चेनेलाव थ' बिनि सायाव मोनसे माबा खालामदों मा होनो अभियोग होदों जे बिथाङा माखासे गाज्रि सोदोब बाहायदों माने स्पिकारनि सायाव दा संबिधान बायदियै स्पिकार सासेया बेक्ति सासे नङा स्पिकार सासेया जाहैबाय आसाम बिधान सभा एबा पार्लियामेन्ट बा जायखिजाया बिधान सभानिनो बियो मोनसे संबिजिदारि मोनसे मासि गतिके बे संबिजिदारि मासिनि सायाव जेब्ला बायदिसिना गाज्रि बाथ्राफोरखौ बुंनाय जायो अब्ला मोनसे बिधान सभाल' नङा बे हादोरनिनो माने मोनसे अपमान जायो आरोखि मानहानि जायो आरो दिनै राष्ट्रपतिया जाहैबाय जोंनि हादोरनि बयनिख्रुइबो देरसिन बेखौ जुदि नों सनमान होआब्ला नोंनि हादरखौबो नोङो सनमान होनाय जाया दिनै बिनि उनाव प्रधान मन्त्रियानो जा गिबि मन्त्रियानो जा सोरबा गभर्नरानो जा स्पिकारानो जा बे भटखौ बेवहाय थानाय मानसिखौ जुदि नोङो जेब्ला सनमान होआ सनमान बाहाया अब्ला नोङो बे हादोरखौबो मोजां मोना आरो मा होनो नोङो नोंनि हादोरखौनो मानिया गतिके बिथाङा जिखिनि सोदोब बुंदों बे सोदोबा खुब गाज्रि सोदोब माने जि सोदोबफोरखौ बेफ्राव बाहायनो मोना अभियोगखौ बायदिसिना बाथ्रा बुंनो हायो गतिके बिथाङा जिखिनि बुंदों बेथ' गासिबो नंखायजोब जे आंखौ बिसायख'थिनि केम्पेइन खालामदों होनदों खुनु जायगायाव बिसायख'थिनि केम्पेइन बिदि जायाखै आरो जि चेनेला बेखौ होदों बे फुटेजआ गासिबो दस्रानिजोब ओंखायनो चेनेलाबो मोनसे गोरोन्थि मावदों जे सासे स्पिकारखौ केम्पेइन खालामदों होननानै केम्पेइननि नामै जेफोर फट' बेवहाय माने भिडिअ' श' खालामदों बे भिडिअ'आ एक्चुवेलि माने माबानिसो आरोखि मा होनो गुबुन हाबाफारिफोरनिसो आरो बिथाङा जेफोर बाथ्राफोरखौ बुंदों बे बाथ्रायाव बेफोर सोदोबखौ बाहायनाया उचित नङा गतिके बे हिसाबै आसाम बिधान सभाया माने सभानि तरफनिफ्राय बेनि सायाव मोनसे कमप्लेन लज खालामदों बेखौ नटिसाव लाबोनानै आरोखि गतिके सासे एक्सनखौ लागोन बेखौथ' कमप्लेनखौथ' होनाय जाबाय माबानिफ्राय आसाम बिधान सभानिफ्राय गतिके कमप्लेन हिसाबै दा बिजिरनानै मा जायो बेखौ बे पुलिसनि खामानि बियो खिन्थु बिधान सभानि सासे स्पिकारखौ जिबायदि मोनसे नंखाय बाथ्रा बुंनानै माबादों बेखौथ' बिधान सभाया नटिसाव फैनाय लोगो लोगो बियो मा होनो कमप्लेना होखागोन बे हिसाबै बेखौ होदों ना महेश्वर बसुमतारियाथ' बेखौ लाजिनांगौथ' मा दं गावहानोथ' बहुद दं बेबायदिखौ बुंलायनांगौब्ला आरोखि बेबायदि एथ' फिसा सानस्रिनि मानसिजोंनो मा रायलायनो बबाव
नोङो स्पिकारनि बाथ्रा आसाम बिधान सभानि बाथ्रा बबाव महेश्वर बसुमतारी बे गावनि बेक्तिगत सार्थनि थाखाय बायदिसिना बुंलाबायनाय बाथ्रा बेजों खुनु सोमोन्दो गैया आं बेफोरजों आं बायो नांलायनो बे मोनसे लासिं सिंनि बाथ्रा बे थाखोसिम थांनानै रायलायजाया आरो महेश्वर बसुमतारीया मोजां गाज्रिखौ नायोब्ला मा मोजां मावबोदों मा गाज्रि मावबोदों बा मायाव मा दं बेखौ नायोब्ला दिनै बिथाङा बुंनाय बाथ्राया बे समायो नामा जेनेबा राजखान्थिनि गेजेरजों बिथाङा खामानि मावबोदों गावखौ दैदेनगिरि होननानै खामानि मावबोदों बे मावबोनायाव गासिबखौबो नायबिजिरबानो जाबाय जुदि बिथांनि बुंनाया नंगौबा मोजां मावदोंबा रायजोआ बिथांजों थागोन बिथांनि बुंनाय मथे सोलिगोन आंहा बे बुंनांगौ जेबो गैया खिन्थु आं जि बाथ्राखौ नोंथांमोननो बुंदों मा बिथांनि जिथु बुंनाय बाथ्रा अभियोग बे जाहैबाय स्पिकार आसाम बिधान सभानि बेजों बेहा सोमोन्दो गैया खारन बे जाहैबाय दिनै एमसिएलएबो नङा जेबो नङा बिथाङा सासे साधारन एक्स एममोन खिन्थु एक्स एम हिसाबै बिथाङा जिखिनि माबाखौ सोद्रोमखौ लाखिनांगौ बे सोद्रोमखौ गाव लाखिनो हायाखैबा बिनिसो बाथ्रा गतिके बेवहायथ' बुंनांगौ मा दं महेश्वर बसुमतारी सोब बुंनो हायो बे जाबाय बिनि आखल नंगौना सासे मानसिया जि बुङो बे जाबाय बिनि आखल बिनि खुगा बेखौ नों मा खालामनो हानो गतिके गाज्रिया मानसिफ्रा बेखौसो गाज्रि होनगोन आंखौलाय मानो होननो आंहाथ' गाज्रि होनजादोंसो होनथारोबा नों मा खालामनो खिन्थु महेश्वर बसुमतारीया जानो बेबायदि बाथ्रा बुंनो समायो माने खुगायाव बिदि लाबोनो समायो बेखौथ' रायजोआसो बिसार खालामगोन आं नङा आं दिनै जि माने जायगायाव मासियाव जिरायनानै दं बे मासिया आंनि सम्पति नङा आरो बेवहाय थानानै माब्रै मावनांगौ माब्रै मावनाङा बेखौ आं माने गाव मोनथिगौ आरो बे हिसाबै आं खामानि मावगासिनो दङ गतिके जाय मानसिफ्रा आरो गावनि गोसोजों जिखि बुङा बेखौथ' नों मा खालामनो सासे मानसिया सासे मानसिखौ जेसेखि गाज्रि सोदोब बाहायनानै बुङा बेथ' बुंग्रानिसो खोथा जाहैबाय आरो बेखौथ' लाजिनानै बुंनांगौ जेबो लाब गैया बिथांनि खुगायानो बिदिनोसैबा माथो खालामबावनो नोङो